दैदेननाय सरकारखौ आरो जाय दैदेनजाबाय थादों जाय सरकारा दैदेनजाबाय थादों जाय दैदेनगिरिजों बे दैदेनगिरिनि जाहैबाय प्रमद बर' बे प्रमद बर'खौ आं दा सानो सासे बे डिलार সাব কণ্টেহে ল'ব লগা হৈ যায় গতিকে গোটেই টকাটো গুৱাহাটীলৈ ওলাই যায় বিটিচি মানুহৰ টকা নাই আগতেতো বজাৰ সময়বিলাকত দোকান পোহাৰবিলাকত বিক্ৰী বাৰ্তা ভাল আছিল এতিয়া বিক্ৰী বাৰ্তা নাই যিহেতু টকাটো ইয়াৰ টকাটো গুৱাহাটীলৈ ওলাই গৈছে চাই তাত বিটিচি ছেক্ৰেটেৰিয়েটৰ কোনো পাৱাৰে নাথাকে গতিকে সেইকাৰণে সেই গোটেই বস্তুটোতো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে চম্ভালি আছে ইলেকশ্যনত আমি যোনটো দেখিছোঁ এই পিপল চৰকাৰে আমাক যেনেকুৱা আশা দিছিল ৰাইজক সেই ৰাইজে এতিয়ালৈকে সন্তুষ্ট কৰিব পৰা নাই खुलुमबाय साफ्रोमनिसिमबो समनि रादाब नायगिरि बिथांमोननिसिम दा बिथां फेरेंगाया जुदि बिदि बुंदोंब्ला बियो खुब लाजिनांथाव मानो होनोबा जोंनाय अराव हाग्रामा महिलारि सारा बारसोमाखै हाग्रामा महिलारि सारा अरखौसो फोजोङो मानोना बेहा गोबाव समनिफ्राय गाव आखायाव हाथियार लानानै नांबोनानै दिनै बिटिसि गठन खालामदों आरो बिटिसिआव मोनसे बिपिएफ पार्टी पलिटिकेल पार्टी बानायदों बे पार्टीखौसो जों अर होननानै साननांगोन मानो होनोब्ला दिनै फेरेंगा बिथाङाबो सा ससेनिफ्राय जाथिसु होननानै बिथाङा गावनि मावबाय थानाय प्रफेसार बिबानाव थानानै दिनै बिथाङा मावफुङालासे स' स्टुडेन्टफोरखौहाय सा ससेयाव नागारनानै जाथि सिबिनो होननानै थांनानै मावफुंनो हाया मानो हायानो ससे समनिफ्राय बिथाङा फिर फैफिननानै दिनै बेस्टलेस पार्टी इउपिपिएल पार्टीयाव सासे केन्डिडेट महरै समस्तिनि बिगोमा जादों आरो बिथांखौ फोथायनानै बे 14 चिरां दुवार समस्तिनि समस्त बिटिसि जनजातिया बिथांखौ फोथायनानै देरहासार खालामदोंमोन जे समस्तिखौ आबुङै दैदेनगोन साननानै नाथाय बिथाङा बे दैदेननायावबो दिनै फैलार राव जनजातिखौ बिथाङा गोजोन होनो हायाखै सोरनिबा इउपिपिएलनि रोहो रोहो जोंनाय सुबाय थानाय अराव बिथाङासो मासे गुमा जानानै बारसोमफैनानै दिनै उफायहीन जानानै दङ मानो होनोबा बिथाङा मालाबाबो साक्सेसफुल खालामनो हानाय दैदेनगिरि नङा गावनि सालायफुबाय थानाय बे सासे प्रफेसार जालायनानै दिनै गावनि खामानिखौ आबुङै मावफुंनो हायै लिडारा बहा समाजनि खामानि मावफुंनो हानो बिथाङा गावहानो बेस्टलेस दा बिथाङा बहा थागोन बहा मा समस्ति सेलेक्सन खालामगोन बिथाङा गावहानो साननानै आग्रो मोनाखै अब्ला बिथाङा सासे पलिटिकेल पार्टीनि बिगोमा एबा सासे प्रेसिडेन्टखौ बेफोरबायदि बुंनाया लाजिनांथाव आरो दुखुनांथाव आरो बे लिडारनि जयगथा गैया होननानै आं सानो आथिखालावथ' सोलिनाय मथे दा जोंनि बुंनाय रावल' नङा समस्त नोंथांनि चेनेलखौ नायगिरि बिथांमोनानो मिथिजोबखायो जोंनि बिटिसिआवहाय मोनफ्रोमबो समस्तियाव बिपिएफनि दोहौआ फैदों आरो नांगोलनि हाबिलासावहाय दिनै बयहाबो साखाफारा आरो जाय बिपिएफ दोलोनिफ्राय केन्डिडेट महरै दिनै सेलेक्सन जागोन बे बिथांखौ देरहाहरनो थाखाय बयबो जानजि खाफ्राबाय प्रिपेरेसन जाखाबाय आंबो जाबाय आं सासे बिबानगिरि हिसाबै आंबो हाबगासिनो समस्तियाव आं रिपर्ट लागासिनो आरो फिसा फिसा केम्पेनिंखौ आंबो खालामगासिनो दं साफ्रोमनिफ्रायबो पजिटिभ पइन्ट नेगेटिभआवथ' आं मोनाखै साफ्रोमबो दुखु फकास खालामदों फोरमायदों बिटिसिनि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ बिटिआरनि जिहेथु दा रुलिं गभर्नमेन्टआव जायनाखि सासनाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना मुं सुयै सुयै जोंनि सिगाङाव सावरायगासिनो दं लोगोसे बिथांमोननि जानानै जाय फिल्डआवहाय डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि बिबान लानानै दङ बिथांमोननि मुंखौबो सुनानै दं दिनै बिथांमोनहा सनमान होनो रोङाखै होननानै रायजो राजा जाम्बा जाम्बि बा जाय भुगिनानै दं बिथांमोनहा फोरमायनानै दं दा आंनि नुहुरनायाव बिथांमोननि जायनाखि रिपर्ट बे रिपर्टखौ मोननाय मथे आं दा सानो प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ आरो जाय दैदेनजाबाय थादों जाय सरकारा दैदेनजाबाय थादों जाय दैदेनगिरिजों बे दैदेनगिरिनि जाहैबाय प्रमद बर' बे प्रमद बर'खौ आं दा सानो सासे बे डिलार मानो होनोब्ला बियो बेसाद रानो दिनैहाय नाय मोनफ्रोमबो समस्ति मोनफ्रोमबो ब्लक
प्राइमारिनि सिं सिं थानाय जेसेबांनाखि बेनिफिसारिफोर दं बिथांमोननो मा होनो बेखौ रेशन कार्ड रानदों आरो जाहा डिस्ट्रिक्ट वाइसै बबेबा ब्लकआवहाय हानि मोनथायखौ दिनै मोनहोदों होनदों फोरमान बिलाइ होदों होनदों बे जिनिसखौ गावनि खुगाजोंबो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा बुंनानै लादोंमोन जे दानि फोरमान बिलाइ होनाया 2006 आवनो अर्डार जादोंमोन होननानै अब्ला 2006 आव बेखौ होनो थाखाय अर्डार होदोंबा अथरिटि मोनदोंब्ला इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय बै 2006 आव सलायबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टआ बबे मोनसेयामोन नोंथांमोनानो सिन्था खालामदो बे गभर्नमेन्टआथ' निस्सय बिपिएफ दोलोआनोमोन अब्ला बिपिएफ दोलोआ जे गभर्नमेन्ट सालायबाय थादोंमोन बे समावनो जुदि अर्डार फैदोंमोनब्ला बे जिनिसखौ दानि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरि प्रमद बर' बिथांखौ हाग्रामा सारा राननो थाखाय डिलार हिसाबै बहायदों होननानै आं सानो बेथ' निस्सय फोथायनाय दं देरहाथारगोन ओरैनोथ' गोख्रों जुजिनाय हिसाबै फेक्टर हिसाबैथ' जों नुहुरथ'वाखै दा जों फिल्डआव मोननाय रिपर्ट मथे जोंनो फार्स्ट पजिशनाव दं बिपिएफ दोलोआनो आं बेखौ सानदों बाथ' जोंना भटार्स बिथांमोनहा गावसोरनो दुखु प्रकाश खालामदों जों अपोजिसन पार्टियाव थानाय पार्टिखौनो जों गभर्नमेन्टआव लाबोनांगौ बिथांमोनानो मोजां सालायदोंमोन बिथांमोनानो समाजखौ सिबि रोंगौ बिथांमोनानो एक्सपिरियेन्स दं बे एक्सपिरियेन्सजोंनो जों थांनानै थागोन जोंहा गोबां लांदां जानानै थानाय आसनिफोर दङ बे आसनिखौ जों मोनफुंनो हानाय बायदि जों आंखालाव थानो हायै बायदि बारग' सरकारखौ जोंनो नांगौ बिपिएफ दोलोखौ बेफोरबायदि बायदि बायदि पइन्टसफोरजों जोंनि सिगाङाव सावरायसोनायखौ नुबाय थानायलाय आं जोंखौनो फार्स्ट पजिशनाव दं होननानै आं साननानै लायो হাগ্ৰামা ইমান মাথা মাৰিব নালাগে আমাক ৰাইজে খেদাব আৰু এতিয়া গিলে আমি গম পাইছো ইপিপি চৰকাৰে আমাৰ যিবিলাকে ৰাস্তা 11 আছিল নেকি দাদা 11 আমাৰ বিপিএফে বনোৱাৰ লিষ্ট আছিল সেই লিষ্টখন 11 লিষ্টখন মানে ইপিপিএলে কৰিছে ইপিপিএলে কৈছে আমি কৰা বুলি এই মিছা কথা ইপিপিএলে কৰা নাই হাগ্ৰামৰ নামৰ লিষ্টখন হাগ্ৰামৰ কৰা এখন অৰ্ডাৰ সেইকাৰণে কিছুমান মানুহে বুজি পাইছে যে হাগ্ৰামত ছাপৰ্ট দিব যে আজি তাৰিখত যেনেকৈ হাগ্ৰামাৰ ছাৰে আজি আহিব আমাৰ তামোলপুৰ সমষ্টিত এতিয়া ইপিপিএল আজি কলবাৰীতো মিটিং দিছে ইপিপিএল মানুহ চাওক এটা মানুহ নাই আৰু বিপিএফৰ মানুহ চাওক বৰহাটা চকত কিমান মানুহ হৈছে মই নকওঁ মোৰ ৰাইজে কওঁ এইটো সফল হোৱা নাই এইটো হৈছে গৰু গছত কাটা কথা আজি ভাৰতবৰ্ষতো এটা ঘৰত এটা ভোট ভাৰতীয় জনতা পাৰ্টিও সেইটো কৈ উঠা নাই বৃহৎ এটা ৰাজনীতি দলো সেই মিছা কথা কোৱা নাই যিটো কথা আজি হেমন্ত বিশ্ব শৰ্মাও কোৱা নাই 1 লাখ চাকৰি দিম বুলিহে কৈছে এটা ঘৰত এটা ভোট দিম বুলি কোৱা তেখেতৰ ক্ষমতা নাই কিন্তু মই এটাই কথা আচৰিত পাইছো প্ৰমোদ বড়ো যে এটা ঘৰত এটা ভোট কৈছে এইটো কথাটো কেনেকৈ কৈছে কেনেকৈ দিব কি কেপাচিটিত দিব সেইটো প্ৰমোদ বড়োই জানে কিন্তু ৰাইজে সঁচা মিছাটো গম পাইছে প্ৰথম কথা মই মাটিৰ পট্টাটো ক'ব বিচাৰোঁ মাটিৰ পট্টাটোতো একেবাৰে হোৱা নাই মানে সেই সময়ত ইউপিপিএল চৰকাৰৰ হৈ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ আহিছিল আহি তেওঁ মিটিঙত কৈছিল যে এমাহৰ ভিতৰত মাটিৰ পট্টা পাব কিন্তু সেইটো নাপালে এমাহ নহয় এতিয়া চৰকাৰ যাবই হ'ল কিন্তু মাটিৰ পট্টা কোনো নাপালে যিটো আগতে এছ টিবিলাকে পাই আছিল তেওঁলোকেই পাই আছিল কোনো জেনেৰেল মানুহৰ কোনো মাটিৰ কাম হোৱা নাই যোৱাবাৰ জেনেৰেল মানুহকো মাটিৰ পট্টা দিম বুলি কৈছিল সেইটো জেনেৰেল মানুহ খং কৰি আছে আৰু অৰুণোদয় কথাটো অলপ সুকীয়া অৰুণোদয়টোতো বিটিচি গভৰ্ণমেণ্টৰ বস্তুৱেই নহয় এইটো ষ্টেটৰ আঁচনি ষ্টেটে কৰিছে সেইটোত হয়তো ইউপিপিএলে মাইলেজ ল'ব বিচাৰিছে যদিও তেনেকুৱা মাইলেজ বিজেপিয়ে ইউপিপিএলক দিয়া নাই নিজে মাইলেজ হৈছে আকৌ সিদিনা হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰে হেৰিত আহি কি বুলি কয় মাজবাটত আহি কেনে নিজে ৰেচন কাৰ্ড বিলাইছে তাত ইউপিপিএলৰ মানুহক পাত্তাই দিয়া নাই আৰু যিবিলাক আঁচনিৰ কথা কৈছিল যে ঘৰে ঘৰে চাকৰি দিম এতিয়ালৈকেতো কাকো চাকৰি দিব পৰা নাই আমি দেখাত চাকৰিটো কাৰো হোৱা নাই বিপিএফৰ দিনত যিখিনি চাকৰি হৈছিল সেইখিনি চাকৰি হৈ আছে ইউপিপিএলৰ দিনত আমি চাকৰি হোৱা এতিয়ালৈকে দেখা নাই